इसोरो माले थुब्लिगा सिंदुं मालादों मा बिहु गोलाव गोलाव ओमफ्राय आइथिंदोसो सानैबो ओरै जोलायगासिनो दं आरो बा मा जोलायगासिनो दंलै बिसोरलाय सिङाव ओरै नाहरलायबाय आरो रायलायनो हायै नै इसोर दिगदार जाना दंलै बिदिनो रायलायगासिनो दं आइथिंजों होननानै लोरिनानै ओरै थानानै ओरै नाहरबाय दं आरो नाहरबा आइथिंजों ओरै फुनला जाथारबाय सानैनियाबो हौवानियाबो हिनजाव थोद इदि गोसो थोलायनो रोङालै रायलायनोबो रोङा आङो बे फाग्ला बिदिजों जायो जोंनिया सिदायैनो रायलायोमोन आगै होननानै गोदो आरो दा बेफोर मानसिफोरा दा आं बुंनाय गाज्रि मोनगोन खोमालाय दा आथिं एमला गोलैबाय फाग्लाया बिराद बुरजा नुदों नुनायालाय अखा हाबाथ' साथा गंसेयावनो साब्रै साबा गोदो जोंनिया साथाया गंबा गाहाम थाखायो मानसि साबाबा दानिया साथा गंसेयावनो सयजन गाहाम थायो बिराद दिगदार मोनलाय फैथारामोन आं इयाव ओइ सुवादालि होदों थफि गानलायनाय दहाय आङो थांबाय डिस्ट्रिक्टआव है दा दसे फैलाय होननानै फैनोथ' नागिरदोंमोनलै आं दाखालिनिफ्राय फैनो मोनाखै दा फैनो र' होनना दा फैलायबाय रायजोफोर नोंथांमोनखौ नायनो जायखिजाया ओरैनो मालाबासे जानला मेनलाखौनो ओरैनो आवरायनोसै खोमा ओइ बानायसो ओइ ससे होगारदोलै बहा दानदों जोंहा केन्सार मास्टरा ओइ दिसिना कैसे दिसे मबाइल लागाय दी অলপ এনে হাতাকে দি যাওঁ মই বুজিছা फायदा बोराय बियो बाहायबाय जे बारनानै खुन्दुंखौ बिजा गोदैयैनो लाबोबावदों बिबारा बारबाय मोनामनाय गोसाबाय फिथाइ बरियायै बागुंजों ग्राव थानाय मेराय